थाना सालकिसा सका बुमा बुसा खौरुनो बिथि चावै थैक्या नुखुंगो खरने थैजागै खा खामाजाक नुखुंनि बरक तेसे नुखुं चुगिया बिग्रा अभाय कक्त माम्मानै थाङै सालो इहेम सुहेल देब्रमा थाङै नायख्या चुबायख्या तिनि दिपन जरावो अ नुखुंगो हायनो हाय थाङै चुबायख्या मारुं शेर सारा ते रां खक चार साइ तलांगै खय आमपुरा आमचनि दफा हामखने सामुंतानाय बनबीर देब्रमा तै अमरपुरनि कन्ट्राक्टर सामुखलाय तंनाय लुकुरो माखलानि बागै मानसाक मारुं तै रां चुबालाख्या लुकु हामगायनो सामुंगो आगिबो खलायख्या चुगिया नुखुंरावनो चुबासुरलाय थानिबो फाइने सालोबो चुबानाय हनै साका थांका आबन बिसि परे तांगासो सानानि करे हायपनो दिनै একটা নুখুংনি বরক হঠাৎ করে বোমা বাই বসায় একদিনও থইও আবো তো বেলাই দুঃখ নামানি কক তিনি আবো তাই সাওই সাবাইয়া বাহিকেই নং আবো দুঃখ প্রকাশ খাইনানি বুখাবাই বুকুবাই তাই করে তামখাই তিনি जों अबनो दिनै गबथायजों साका दिनै जरा अ सरकारनि सामुं खालायजानाय जों बदलक आव नंनि नुखुंरगो बेलायनो जाया जुगियानो खानावै बा नुगुइ जों बाबैनो जेमानतै थुमलायै दिनै नंनि कुनु एकटा सामुंबानो सुक्तन होनो किसे रां जुबानान होनै जों जतनो सालायै दिनै अर किसान नंनो जों याफालांनाय आबनि बिसिङाव आं तैसे बर्तमान ताबुक राज्य सरकार तै एडिसि गभर्नमेन्ट आं कयनाय बरखाय बरकनि नगद दिनै जेबाबे गतन आङै थांका अबनतियै राज्य सरकार तै एडिसि सरकारबो बंनि बागै बाहाय बंनो बाहायकै साहाय्य खालायमान आबनो बरक किसान नायखना नेंथन आबो दिनै ताबुक सामुं खायजानाय बा जों दिनै अर फायनाय जतननि तरफ दिनो एडिसि बाय राज्य सरकार न जों कबकमानि आबनो तंनाय बंनि नुखुङाव जे जागा परिबो पास खालायजाक जेराय बेकार दिनै बकुनु खालायजानान मतो सम्भबिया चाकरि बुलिया अ जागाव बिनि ताबुक बर्तमान कथां तंनाय परिबारनो फनो बंनि परिबर्ते कायसा जेसाकाबनो चाकरि नाहारै बंनि नुखुंचलि थानानि व्यवस्था खायनानै मिथन जों अबनो नायो दिनै जारा जोंहाय जेकुनु बिजनेस खायदंनाय मा दिनै सरकारि कर्मचारि रक नगो कुन रकम चलि तंनाय बर रक दिनै चिनि अबहाय चिनि राज्यआव चिनि खुंथाय किथिं गोबां मा दङ अबहाय गोबां मा बिथिसाय थैयो फाजिसाय थैयो बा बाक्साके बा रां पैसा करिनो बागै सरि नायजाक माया नुगुनै रां डाक्टर नायजाक माया चिकित्सा खायजाक माया थैयो आबरक न जाहाथे चिनि अ खुंथाय किथिं नि दफारक जे रां पैसा गोनां रक खकजा खंनै खकबा 10 टाका खायबानो जुबावै बरन जेकुनु परिबारनो जों पिसावै जतनो समान खाय चिनि खुंथाय किथिंनि बरनो नायथावखाय देहे दांनाय जेहेतु चिनि महाराजा ताबुक सारा चिनि खुंथाय किथिंनो कबक दंगो हादि जों थानजांदि चिनि बरकते अबहाय थांलिया जे चायां दंनाय जे लुमुई दंनाय जे चुगियां दंनाय बनो बाहायकै जों जत जे किसे मिसा गोनां रक खकजा खंनै खबरखौ फान सुबाय जमाखाय सुबावै बनो बाहायकै जत बरक बाय समान गेतलांमान आबनो बजेहतु साजाक आबनो जों जद्दुर पारे जों चेष्टा खायनानै दिगि थाङै दंगो दिनै नंनि अरनि बरक थं जेकुनु अ राज्यनि जेकुनु जागानि बरक थन जों अबाहाय ताक मेडियान दै जों गोबां मा नुगै दंगो आबनो जोंखौ ताक चेष्टा खालाय दंगो बाहायकै बंनि कन्टाक्ट नाम्बार बा बंनि या बिनि उनको एकाउन्ट नाम्बार मान खांखाय जों आबनो चेष्टा खालाय दंगो जों माया फनो जों 10 जनाखाय थुंबा आंखाय जन 100 टाका के 1000 टाका फायो अबायखाय फनो जों थुमै दा जत्त जागानो जों सुबानानि बागै चेष्टा खालाय दंगो गाबसुरनो जत्तनो हामबाय ताकु बकरा इन्द्र कुमारनि नगो फायजा थानाय 8 तारिख बिनि बिहित बाय बोसला रां पैसा बिया लेंगै कक बांलायै मानि परे बरकनि इनो बुवा बुसा बिथि जाय थैखाहैनाय जों
पारानि खुक्ति खनाका तिनी जों फाइमानि उद्देश्य खा बुबाग्रानि थामसानि मारि न आवाय मुं तै ओ आवाय मुं न बसकां तलां थां नागुंना बागै जों तिनी दफानि कै बिग्रानि अंगै बावनो जों किसा तिनी बनि समाजनि खायथाय बुजननि बागै किसा सुबामुंनिफ्रायनो फायखा सुबामुंग जों माइरं 100 केजि तै रां 8,000 जों सुबाय खलांनाय अबनि टाउननि हिमबा जों खानाका बलाय बियालनि बिसिंति न जों जालति न तिनी अ रां पैसा कदिंगिन थैना बागै जों दफाना हामजां बागै तिनी अर अ 24 एसेम्बली कन्स्टिट्यूशन न बिसिं निक्लाइजाक जत दफाना हामजांनाय आंनि जि दफानेङै सामुं ताना मुसुङै किसा हिम दंगो बरंनो बचुबाय दंगो आंनि मुं बनमित देब बर्मा तैयानो ताकुक आंहाय चुबानि फाइनि रक ताकुक सुभाष देब बर्मा ताकुक मलय देब बर्मा ताकुक बेनु कुमार देब बर्मा तै ओ आमचाइनि न कन्ट्रेक्टर एसोसिएशन तैदुल तंनाय मिनालनि उद्योगे तिनी ओ जगह जों फाइलायजाक तै बनि पाइथाक यागलब आं कयनामु चुंगो जत बुकुं बारा दफानि जारा रां गोनां रक महाय कै बियालक लाइजाक रंनो सुबाना बागै आगु फाइनांथुं तै बुबाग्रानि एमां नमुक थां खालायना बागै आगु फाइबाय दं तै बनि आगुल आं मुइतुमानो बुबाग्रानि गानि बरक कुक आदं सार रंजित देबबर्मानो मुइतुमानो वो विभिन्न त्रिपुरानि विभिन्न जागा थामचारि मारिनो हिरै दंगो तै थामचानि बिसिंतै बुबाग्रानि एबं नमुक थां खायनाय बागै जागा थाङै नायो जे जागा चिनि बरक बियाल बिपतक लाई दंगो बनो नगो थांगै बनो किसा चिनि बुकुं बारानि बिसिंतै सुबा चुरि दंगो तै हायनो हायं कयनामु संगो जारा चाकरि रिटायरमेंट थां दंनाय रक जारा महायके दफानि बागै चिनि बुकुं बारानि समाजनि बागै खायनामु संखाय बरक आगो फायतुं बलायखे बरक आगो फायगाके आं बलाय बं हामय जानांगौ जों महाय चिनि बुकुं बारानि बागै किसासा सामुं तांनानि बागै आगो फायगाके आं बरनो बलायखे हामबाय दिनाय तै दफानिनो बरकखौ बलाय हामबाय माननाय आंनि कक सामाननि आं सोंनो दिनै आंनि दारा ताखौ गावखरा नरेन्द्र देब बर्मा किसा कक थायसानि सानाबागै आं गयो जरा हमेबो दफने खा kaham खा kwa लुकरनो सामम माने खासरां जाबाय क्या कतै नुखुनि बररक